खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिसा आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ आरो मैसो हमनो हादों। गसाइगाव पुलिसा थांनाय हराव 31 नं राजा लामाजों सोनाब बेंगलनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोनाय माद' मैसो आरो माबा मोसौ हमनो हादों। आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ मैसोखौ WB63B 2323 टाटा DI गारिजों 31 नं राजा लामाजों गुवाहाटी फारसे लांबाय थानाय समावनो गसाइगाव जयमागुरियाव पुलिसा सेबनानै हमनो हायो। पुलिसा गसाइगाव सहरनि साखाथियाव गारिखौ लाखिनो नाजादोंमोन, नाथाय गारिखौ लाखियैयाव होसोनानै जयमागुरियाव गारिजों लोगोसे मोसौ आरो मैसोखौ हमनो हायो। पुलिसा मोनसे गोजोनथाव खौरां, आसाम केबिनेटआव मैया ट्राइबेलफोरनि थाखाय गोजोनथाव थांखि लायो। आसामनि हाजोआव थानाय बर'फोराबो हायेननि ट्राइबेल सिनायथि बिलाइ आरो हायेनाव थानाय कार्बिफोराबो हाजोनि ट्राइबेलनि सिनायथि बिलाइ मोननो हासिगोन। मख'नो गोनांदि 1982 मायथाइनिफ्रायनो मोनबोनाय बे सिनायथि बिलाइखौ थांनाय माखासे दानफोराव बन्द' खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। बेखौ फिन मैया केबिनेटआव गनायथि होफिननाय जाबाय होनना आसामनि मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों। BPF नि MCLA 1 लाख रां अनसुंथाइ होदों। 5 नं सराइबिल बियाबनि MCLA मृत्युंजय नार्जारी बिथाङा गसाइगाव गोजौ फरायसालि प्लेटिनाम जुबली सेलेब्रेशननि थाखाय 1 लाख रां अनसुंथाइ होनाय जादों। पृथ्वीराज नारायण देव मेट्सनि सायाव BTRनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। पृथ्वीराज नारायण देव मेट्सआ समाजाव जायगा गैयै सासे सुबुं। गुबुन गुबुन जाति जनजातिनि गेजेराव फुल बुजा-बुजि खालामनानै असान्ति खालामनायनि उद्देश्यखौ सिगाङाव लाखिनानै खोथाफोरखौ बुङो। काउन्सिल सरकारखौल' नङा, रायजो सरकारनि हेंथा खालामनाय दुष्ट चक्र एजेन्ट हिसाबै खामानि मावो बिथाङा। बेनिखायनो बिथांनि खोथानि जेबो बेसेन गैया। बुंनो थाङोब्ला बिथाङा समाज बेरेखा आरो एन्टि नेसनालिज्म सुबुं। पृथ्वीराज नारायण देव मेट्सआ समाजाव जायगा होजायै सासे सुबुं। बिथांनि बिबुंथियाव जेबो ओंथि गैया, बेसेन गैया। बेबादि सुबुंनि बिबुंथियाव जाहाथे रावबो भुल थाङा होनना रायजो राजाफोरखौ खावलायो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय 12 अक्ट'बराव NLFPनि गायसनथाइ सान फालिनायाव पृथ्वीराज नारायण देव मेट्स बिथाङा बाहागो लानानै बर' एबा ट्राइबेल नङैफोरा अरायबो ट्राइबेलनि सिङाव गलाम जानानै थानांगोन होननानै बिबुंथि लाखिदोंमोन। बावैसो सान सिगां 700 रां घुस लानायनि दायाव आसामनि एन्टि करापसन हानजाजों हमजानानै ग्रेप्तार खालामजानाय डिब्रुगड़ DTO अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट दितिमनि गगैनि न'निफ्राय नोगोद 9,30,500 रां बोखांनो हायो पुलिसा। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै एन्टि करापसननि हानजाया सासेनि उनाव सासे घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरखौ हमबाय थानायखौ नुबाय दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।